खुलुमबाय। आंनि मुङा सिमसन नार्जारि। आंनि गामि नाम्बार 1 पाबाजरा आरो आंनि सासआ जाबाय पाबाजरा बिब्टि सास। आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। आङो मेथाइखौ रोजाबनाय जाबाय फोरबोखौ बाख्नायनानै आर'ज खालाम। फोरबोखौ बाख्नायनानै आर'ज खालाम, आर'ज खालाम, आर'ज खालाम। मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोन्थादो नोङो फोसावलांदो। फोरबोखौ बाख्नायनानै आर'ज खालाम, आर'ज खालाम, आर'ज खालाम। मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोन्थादो नोङो फोसावलांदो। बिनि मुङै मेथाइ खननिजों, बिनि मुङै मोसानिजों, बिनि मुङै मेथाइ खननिजों, बिनि मुङै मोसानिजों। बिनि गोथार मुङै गावखौ समायहोनि फै जोङो फोरबोखौ नागिरग्राफोरनि गोसोआ रंजाखांथों। बिनि गोथार मुङै गावखौ समायहोनि फै जोङो फोरबोखौ नागिरग्राफोरनि गोसोआ रंजाखांथों। फोरबोखौ आरो बिनि जरखौ नागाराजासे संलांदो नों, बिनि आसरित सोमोनांथाव मावनायफोरखौ गोसोखांदो। बिनि मुङै मेथाइ खननिजों, बिनि मुङै मोसानिजों, बिनि मुङै मेथाइ खननिजों, बिनि मुङै मोसानिजों, बिनि मुङै मेथाइ खननिजों, बिनि मुङै मोसानिजों। हामबायसै।